हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैनो सानदों आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दिनै माने जोंहानि बाहागिनि बिबोनांनि आथिमंगल आरोना हाबाया बारा बिदिनो जानाय जायासै फिसा जाबाय ओमफ्राय आथिमंगलखौसो गिदिर खालामदों आरोना ओमफ्राय फुङाव थांनांगौमोन आं थायो दाबसेयाव बेनि थाखायनो आंखौ बेखौ जाबाय ओमफ्राय बिदाया दहाय फुङावनो थांखादों जों दा नै थांसिगोन दाउ बायग्रा जाग्रासो जिरायला मोनथारसै दा न'आ जोङो मोनथारसै ओमफ्राय जोङो जोंनि फुराना न'आव थांग्रोगोन आरोना हाबायाव हाबथ'ला मानो होनबा नै बेहावनो ड्रेस लाबोदों बेनो बैसागोनि बेनो हाबायाव गाननायनि हिसाबै आरोना बेखौ दा हैनानै एसे देलायहोनोसै बेनो आफानि ड्रेस बेनो बैसागोनि बेनो हाबा जानायनि ड्रेस लाबोदों आं गलापिसो आफाखौ जि समायगोन थेवबो आरो मोनसे जिनिस दंबावो आर'नाइ लालायदो आफा आर'नाइबो गोदान गामसा गोदान थांबायना थाङाखै थाङाखै जोङो डाइरेक्ट नै न'आवसो फैग्रोदों फैबाय खोमा आलासिफोरा बे गामसा गोदान आर'नाइ गोदान ओमफ्राय गस्ला गेन्जि आरो नैबे सार्ट गेन्जि फोरांबो खानसै दानाबा नै एसे हाथायजों हाबनो हाला जाखा सिखाजों माबादो ओइ माबा खामार बारा दंखायो र' लाथ'ना ओरै एसे फैयाखै आं माबायदि मोनो दान होखाजोबसै आर'नाइ ओमफ्राय दानो थांथ'वाबा दायो माबादो गोराथार नै माबाया गुदामा गोदान ना रावबो गैयाबा मा खालाय थांनायसै र' पिलपिलियानो एसे देरि खालायबाय ग्रोब ग्राब हामथारदों माथो आफाना गस्लाया मापनि जाथारदों बायजोआव सागानो गरमाव मारिजोबनाय दे ओइ गानला खोमालै गामसाखौ दा थांनोसैबो गानदो खमायदोंथ' आफा आफाखौ सेंग्रासिन नुबावलायदोंसो समायदोंथ' आफा मोजांखौनो नुदों थिखांगासिनो आं नै नायनो थाथोंसै आफा नों देनां बोरायनानै थैलांबा
नायनो थाथोंसै जोंनि आफाया इनोमोन होननानै बोसोरबैसो जाखो आफा नोङो माया बैसोआ 70 हालागै दंमोनदां 70 ए जोंना आफाया बेनो आंनि बिहावा बेनो आरो आङो दासो ड्रेस गोदान होनानै गानहोखांजोब्बाय बिराद मोजां नुदोंना दा हाबायाव थांसिगोन आफाया मालाय दिनै बिजामादै गोदान सासे मोनबावदों एकदम खांजोबनाय आफानि फंबायनि फिसाजोनि आथिमंगल आरो दिनै ना ओमफ्राय दा बेयावनो थांनो जोंबो फैदों स' नायलांदों आं दा आथिमंगलखौबो एसे देखायनोसै नोंथांमोननो औ मोनफैबाय नै दानाबा जों हाबनोसै नाहर सोरबाफोर बुकिं खालामबाय खोमा इउटुबावसो फैगोन दे इउटुबावसो फैगोन औ बिजावजालि बियो आंनि बिबोनां बियो आंनि फंबाय गोदाना बेनो आर'नाइ लानाया मामाखौबो एलाय मामा गोदाना इना मामा गोदानाबो जाबाय ने जाखांबाय आंबो Ama asa dongmोन ना मा मा जागोन नोंसोरलाय अमा दाउ गासिबो आरोना बर'नि हाबायाव जि थानांगौ दंजोबो थारमाने cái này này bê tông này đi Maria